सिगाङाव बयखौबो आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। जाय बिथांमोना लेट्रिननि एप्लाइ खालामदोंमोन नाथाय फट'खौ माबोरै रिसाइज खालामो एबा 200 किबिनि गेजेराव जानांगौ नालाय बिनि सिङाव जानांगौ नालाय बेखौ जाय बिथांमोना दाबो खालामनो रोङाखै डकुमेन्ट्सखौ कनभार्ट खालामनो रोङाखै बिथांमोननि थाखाय भिडिअआ जाय बिथांमोना फट'खौ कनभार्ट खालामनो रोंखायो बिथांमोना भिडिअखौ स्किप खालामनो हागोन। फै आं खोन्थानोसै बेखौ आं डाटाखौ अन खालामनानै लानोसै। मोनसे एप्स दं मोनसे माने प्ले स्ट'राव थांबा बिराद एप्स मोननो हागौ। आं मोनसे खालामनानै नायबाय माने मोजां एडभार्टाइज जायो नाथाय फ्रिनि नालाय ओंखायनो एडभार्टाइज जायो। नोंथांमोनाबो बेखौ इउज खालामनो हागोन। मोजां खामानि होयो नाथाय नैबाव माबादो प्ले स्ट'राव थांबाय आङो ओमफ्राय प्ले स्ट'राव थांनानै नैबे इमेज रिसाइज नङाबा फट' रिसाइज होबाबो जागोन नैबेखौ होबाय आङो सार्च खालामदो ओमफ्राय नैबेनो नैबे फट' एन्ड पिक्चार रिसाइजार बेखौ डाउनलड खालामखायोबा डाउनलड खालामना लादो। आं डाउनलड खालामखांबाय डाउनलड खालामखानाय आंना ओंखायनो अपेन खालामनोसै आं डाइरेक्टनो नै ओमफ्राय अपेनाव सेरनोसै। नै लग'आनो बेबायदिखा नायनानै लादो ओमफ्राय एडभार्टाइज जायो बियो ओमफ्राय नैबे खनायाव सेरना होनोसै कन्टिनिउ टु एप्सआव एडभार्टाइज जायो फ्रिनि नालाय ओंखायनो ओमफ्राय माने डाइरेक्ट नैबेनिफ्रायबो सेरनो हागोन। नै टेक ए फट'बो खालामनो हागोन। आं मोनसे फट' खेबनानै दोनखादों रिसाइज खालामनानै देखायनो नोंथांमोननो बिनि थाखायनो नैबे आं गोजौआव सेरनोसै सेलेक्ट फट'आव बेयाव थांनानै फाइलाव थांसै बियो आं अपेन खालामबाय ओमफ्राय इमेजाव थांनानै आं केमेरायाव थांसै केमेरायाव खेबदों नालाय नैबेखौ बानायगोन आंना केमेराया बारा मोजां नङा ओंखायनो क्लियार नुवाखै। नोंथांमोना मोजां केमेराजों खेब जाहाथे साफा नुयो। ओमफ्राय जुदि बेखौ बेथ' सिदाखा बेखौ फिदिंनांला ओमफ्राय जुदि फिदिंनोबा नैबे रटेटआव ओरै खालाम होमबा बे खायथ्रा जागोन गिदिंगोन। डकुमेन्ट्सखौ बिदि खायथ्रा खालामनाङा नै बेबायदि जागोन। सिदा खालामनानै ला बेखौ सिगां आं फिदिंनानै लाफिनसै दाना उल्था गिदिंनोंला बेबायदिनो गिदिंलांबाय थासिगोन। बेखौ सेरबाय थाबानो ओरै गिदिंलांबाय थागोन। आं नोंथांमोननिल' सेरनानै देखायबाय ओमफ्राय बे जाबायबा नैबेखौ नैबे क्रपखौ सेरना होदो एसे क्रप खालामनांगोन। नै साइजआ डाइरेक्ट जाखाबायनो नैबेखौ ओरै फिसा गिदिर खालामनो हागोन। नै बे ग्रोब जाखादों बेखौ क्रप खालामनानै हो बायरानि माबाखौ दाननानै होजोबखा ओमफ्राय दाननानै होखांनायनि उनावहाय नैबे क्रपआव सेरना होदो होमबा बे पिक्सारल' आन्था जानोसै। नै साइडनिखौ दानजोब्बाय जों जेखौ नाङा बेखौ दानबाय। बिनि उनावहाय नैबे गेजेराव रिसाइज दं नै बे रिसाइजखौ सेरदो। गोबां रोखोमनि माबा खालामनो हायो नैबाव पार्सेन्टेज हिसाबैबो हायो ओमफ्राय हाइट वाइटजोंबो खालामनो हायो। बेखौ नोंथांमोना हिसाब रोंखायोबा बाव बानायनो हागोन। ओमफ्राय जोंनो साइज होनांगौ नालाय ओंखायनो नैबाव जों डाइरेक्ट थांसै फाइल साइज नै 100 किबिबो बानायनो हायो। 100 किबिबो बांद्राय क्लियार जानाय नङा बेनिखायनो नैबे कास्टमाव थांदो कास्टमाव थांनानै नै एमबिबो बानायनो हायो किबिबो बानायनो हायो। जों बे किबियाव थिक खालामबाय ओमफ्राय आं 180 बानदों मानोबा एसे फिसा गिदिर एसे खम बारा जाखायो बेनिखायनो 200 होथायजोबला 180 होबाय ओमफ्राय बिनि उनावहाय बेखौ ओरैनो थाना होबाय ओमफ्राय अके सेरना होबाय बे रिसाइज जाबाय। आं दाना खोन्थानोसै बेसेबां साइज जाखो। नै बे एडभार्टाइज जायो बे फ्रि एप्स नालाय ओंखायनो आं दा खोन्थानोसै नोंथांमोननो सिगां बेसेबां साइजमोन दा बेसेबां साइज जाखो। आं दाना फाइलाव थांफिनसै फाइलाव थांनानै नैबे केमेरानिखौ खोन्थाग्रोनोसै आङो। नैबेमोन नै दहाय बेयावबो ओंखारखादों ओंखारनाया नैबेनिमोन फट'आ आं सिगाङावनो बुंखादों आंनि केमेराया नैबाव खोन्थाखाबाय नै 5.14 MB खा माने 5 MB आनो
ओमफ्राय जों माबानायखौ ओमफ्राय दा जों बानायनायखौ नायनोसै बेयाव ओंखारखादोंमोन नैबे फट' रिसाइज बिनि साइजआ माबाया फोल्डारा बे फट' रिसाइजआव नैबेनो नै 178 KB जाबाय ओमफ्राय पिक्सारखौ एसे देखायनोसै नै बेबायदिनो नै केमेरा मोजांबा मोजां जायो फट'आ गाज्रि जाया जानाया केमेराया मोजांबानो जागोन नै बेबायदिनो खालामो नै ओमफ्राय बाव माबा खोन्थादों नै 178 KB बे जासिगोन 200 KB नि गेजेराव जाबानो जायो नालाय बिनि बाराल' जानो नाङा बे जासिगोन ग्रोबनो एसेनोसै होमबा भिडिअआ नोंथांमोनाबो दिनै बे भिडिअखौ नायनानै रोंसिगोन फट'खौ बोरै साइज खालामदो फट'खौ सिगाङावनो खालामनानै लाग्रोखा नङाबा टाइमा दिगदार जायो सिगां खालामग्रोनानै लाग्रोदो बे फट'खौ रिसाइजनो खेबनानै सोरनाबा डकुमेन्ट्स मड थायो दानि गोदान मबाइलफोरा बिदिनो डकुमेन्ट्स मड थायो बे डकुमेन्ट्स मडआव होबा डकुमेन्ट्सखौल' आराम माबायो क्रप खालामनानै लाग्रोयो ओमफ्राय फट' जायो उनावहाय बेखौ बे दानि आं एप्स खोन्थानाय बेजों रिसाइज खालामनानै लाबानो जाबाय होमबानो जागोन दिनैनि थाखाय एसेनोसै होमबा भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों थेंक इउ